हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव हरफिननाय थाबाय दा लोगोफोर नै आङो आंनि फिसालानि स्कुलाव सफैबाय मानो होनब्ला दिनै पेरेन्टस मिटिं दङ क्लास 6 to क्लास 7 बेखायनो दा आङो माने अडिटोरियाम फारसे थांगासिनो मानो होनब्ला जोंना पेरेन्टस मिटिङा अडिटोरियामाव जागोन थ' बेखायनो आं थांगासिनो आरोना लोगोआव आंनि फिसाजोखौ लाफानानै मानो होनब्ला बेहा दिनै स्कुला सुट्टि सेटारडेआव बिसिना बन्द' दा आं थांगासिनो लोगोफोर नैबे नुहुरदोंना ओरै राइट साइडजों बेयो जाहैबाय स्कुलनि केन्टिन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअ जोबोर इन्टारेस्ट जागोन ओमफ्राय नैबे हस्टेल आरोना दा मिटिङा सोलिगासिनो दं आंसो लेट जाबाय आरोना लोगोफोर दा ओमफ्राय मिटिं जोबखांनायनि उनावहाय माने पार्क दं जिहेतु माने बेवहाय फिसाजोआ गेलेनो होनायखाय माने गेलेहोबाय आरोना लोगोफोर नायदो लोगोफोर नै गेलेनो मोनाब्ला बेयावबो बुहुत दाय जागौमोन बिमाया आरो बिफानिसिमबो कमप्लेना सहैगौमोन आरोना बेखायनो दा गेलेनो मोनबाय जिहेतु गोसो होनानै गेलेबाय आरोना आंना फिसाजोआ नैबेयावबो माने एसे सिगाङाव जेब्ला उन्दै सम गियोमोन आरोना ओमफ्राय दा गेलेनो हाबाय आरो स्कुलनिफ्राय फैनानैहाय नैबे गौराङावसो थाबथानांबाय आरोना लोगोफोर माने फिसाजोआ गौराङाव दसे हाबनोनो बेखायनो दा हाबनांसिगोन आरोना लासै दे मामि गोलैगोन दा नै टिकेट लाबाय सासेयाव 20 रुपिस आरो आंनि थाखाय दाननांबाय आरोना टिकेट लाखांनानै लोगोफोर गारि पार्किंआव नै गारिखौ दोनबाय आरोना लोगोफोर लोगोसे जोंजों फिसालायाबो फैफाखादोंमोन दा नै वेलकाम टु गौरां पार्क लोगोफोर नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे माने भिडिअनि गेजेरजों गौरां पार्कखौ नायफालांदो जायफोर नायाखै आरोना बा जायफोर गौरां पार्कखौ नुवाखै भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन लोगोफोर दा बिदा बिनानाव बहुद हेपि आरोना पार्क सिङाव हाबनाय लोगो लोगो दा नोंथांमोना नायलांफिनबाय थाबावदो आरोना स्किप खालामनाङा लोगोफोर बहुद इन्टारेस्ट जागोन आरोना भिडिअआहाय गथ'फोरनि गोसो नालाय लोगोफोर माने जेबो टाइमजों खोथा गैला खालि गौरां पार्क नुबाथाय गेलेनो थाखाय बहुद गोसो आरोना थ' बेखायनो उफाय गैया हाबनांबाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो लोगोफोर नै बेनो आरोना गौरां गेटआ आङो बेक साइडजोंसो खेबबाय आरोना बेयो फ्रन्ट साइडनि नङा बेक साइड दा जोङो गारि पार्किं खालामखांनानै फैबाय आरो बेनो लोगोफोर आरो आङो सेकेन्ड टाइम खिथाबावनाय जाबाय आरोना फार्स्ट टाइमबो माने आं खालामखांखाबाय भिडिअ लाबोखांखाबाय ओमफ्राय दा सेकेन्ड टाइम आरोना लोगोफोर दा नै जों गाखोलांसै सिङाव हाबलांसै आरोना सानजौ थिखा थिखि आरो एकदम सान्दुङा आरो एसे नरमखायसो आरोना ओमफ्राय नै दैखौ खिथाहरनि आङो नै बेलाय गेलेनो थाखायनो आथुर आथुर जानानै थांबाय ओमफ्राय नै ओरैजाय खिथाहरफिनसै देबदारु बिफांखौ नायदोलाय नै लोगोफोर मा एसे मोजां नुखायो आरोना लोगोफोर नै जोंना बेयावल'सो गेलेजायो आरोना बाखि साइड बाइड थांजालाबाया मानो होनब्ला पार्क होननानै बुङोब्लाथाय मिथिखायो नोंथांमोनाबो साइड माने खना खनला थांजाया आरोना बेखायनो आङो दा गथ'फोरा गेलेनो नागिरदों जिहेथु गेलेथोंसै आरोना दे दसे गेलेदो दे साफाखा आरोना गौरां पार्कआ एकदम साफा क्लिन जेबो लेथ्रा गैया आरो बेनो लोगोफोर गौरां पार्कआ बयबोथ' मिथिखायो फैदो मा सान्दुं गोसायाव आयो बेलासि टाइमावसो मोजां बार खोलो खोलो जोंना सानजु थिखा थिखि माने उफाय गैला लोगोफोर आंबो सान्दुङावनो रानफानांसिगोन आरोना आथुर जानो नाङा लासै गाखो दे दुद्रु दे दहायनो दुद्रुबाय वाव जाबाय दे बेगखौनो गेलेनो लुगैना फैबाय नों मामा मोनबाय जालालै
गोजोनबाय गौराङाव फैनानै एफा सान्दुं गोसायाव आंखौ फोरानगासिनो ना नोंसोर सानैजों एकदम जोर से टक्कर मारना है तुमको मोजां हम मोनथिबाय उइच एकदम खालि लोगोफोर गथ'फोर गैया मालाय इभिनिं टाइमावसो फैयो जोंना फैनायानो जायासै मालाय सेंग्रा सिख्ला जरा जरा गोजा आरोना नुनाय मानि सेंग्रा सिख्ला जरा जरा मा जानो बेबायदिजों थांसै नामा साइडजों जि मोजां लाइन लाइन माने सिनारि फुल गायदों आरोना देरबा आरो मोजां नुबावगोन इनि मामिया दांलांबाय ओरै गासिबो बे फुलखौनो गायजोबदों आरोना मोजां जागोन आरो देनां देरबा सोरनिबा हाबा दं ना मा जाखो जेरावबो थांजाया लोगोफोर थांनो हाला नै जरा जरा गोजा लोगोफोर दा नैबेयाव जुलाइयाव फैबाय आरोना आङो दसे जिरायथ'नोसै होननानै ओमफ्राय बिथाखौ गाज्रि मोनबाय आरोना आङो लोगोफोर मानो होनब्ला बे टाइमा जोबोद गाज्रि जोंनि फेमिलिनि थाखाय आरोना गथ' गथाय लानानै जों बे टाइमाव फैजाया मालाय जेरावबो माने लाद्रा लुद्रा जरा जरा आरोखि ना जरा जरा सोरबा गोजौआव जिरायदों सोरबा गाहायाव जिरायदों ओरैबायदि मालाय माथो होनबावनो सेंग्रा सिख्लानि जुग नालाय जि जाय बोरै गोदै गोबाब रायलायलायगासिनो लोगोफोर ओमफ्राय आं बे टाइमाव माब्लाबाबो सफैफेराखैमोन माने आङो बेलासि टाइमावसो फैखायोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नुफैबाय बिथा गरम आरोना थांफिननांसिगोन आं बारा गोबाव थाला माने बैथिंजायथ' बेरायनो हाखाला नालाय लोगोफोर ओमफ्राय दा थांनोसै आरो संनानैबो जाहैबावनांगौ लोगोफोर नै फिसालाया आंखौ जुला नारबाय आरोना र गोलैगोन गोलैगोन जाबाय आयु जि स्पिड नारबाय नै आंखौ ओइ नै दादाखौ माबाखौ हिलिखौ नारैथां हिलिखौ आयु गैलाय स्टप जाजासिम जुला जुलबाय थानोसै आरोना लोगोफोर आंबो मामि बाबा आंनि जिउ सनाफोर गौराङाव फैनानै माबायदि मोनखो खिन्थादो दे मोजां मोनबाय मोजां माबायदि मोजां मोनदों मा बिराद मोजां मोनबायनो आंनि मामिया दा नोंथांमोनाबो खोनाबाय ओमफ्राय बारा गोबावथ' थानो हाला उदैयाबो अरबाय लोगोफोर मानो होनब्ला ओंखाम संबावनांगौ दङ लान्च टाइमथ' जाबाय नालाय बेखायनो उखैबाय मालायनि खना खनला जरा जरायाव आहासो माने मा खालामगोन मा मागोन जुलाइयावनो गाखोफ्लाला बायनांबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि असदा आरोना बे टाइमाव आं सफैफ्लांनानै उसुबिदायानो बोरैबा मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै नायदो नोंथांमोना जोबोद फिथाइ थायदों आरोना बे बैग्रिया आयौ मा एसे मोजां दालाय मोनफ्रोमबो माने फिथाइजों फिथाइ आरोना गोदै ना गोखै ना गोखा मोनथिला लोगोफोर नै बेफोर जायगायावबो आरोना बेयाव नायो बेयावबो जरा बैयाव नायो बैयावबो जरा सिमां ना मोगथांसो मोनदों आरोना लोगोफोर आं बेफोरबायदि नुथायखौ नुनानै ओरैबायदि आसरित दा नै नायदो लोगोफोर ओरैबायदि साफा खालामनानै दोनदों आरोना गौरां पार्कखौ ओरैबायदि बिउटिफुल क'क्राझाराव बयनिख्रुइ साबसिन पार्क होननानै बुङोब्ला नैबे गौरां पार्कखौनो बुंजायो लोगोफोर माने आङो थांफिननोसै आरोना गथ'फोरखौ माने बुरखायनानै लानानै फैबाय आङो दा थांफिननोसै हरैथिंजायबो बेरायनो हाला गासिबो बेनो आरो लोगोफोर माथो होनबावनो खनसे ओरै देखायबावबाय आरोना आं लोगोफोर माने विन्टार सिजननि फुलफोर साजायोब्ला बिराद समायफिनसिगोन आरोना दा माने साजायथ'वाखैनो लोगोफोर बिराद मोजां नुखायो आरो मोजांखौ दा बुंसै आरोना माने 100% मोजां मोनो आरोना आंबो
बेनो जोंनि क'क्राझारनि दाउखि पार्क गौरां पार्क आरोना मा फैदो आयै गोसोम जाजोबसिगोनलै मा नोङो गौरां पार्कआव हाबनायाबो सानसुथिरावसो हाबबायबा मा मोजां मोनबाय आरोना होनबाबो सान्दुं गोसाबाबो गोसोमबा जेबो नुवा गुफुरावसो मैला नुयो मा गुफुरावसो मैला नुयो नै बिदायाबो फैबाय माने बुरखायबाय आरोना आङो सानैखौबो ओमफ्राय दा थांसै ओमफ्राय लोगोफोर माने बै देबदारु बिफां ओरैजाय गाहायथिंजाय माने क्लिन खालामजोबदोंना बेयाव फुल गायनानै साजायगोन आरोना लोगोफोर दा जों थांफिननोसै फैदो मा फैदोसना मोजां ओंखारदे मा फैदो जाबायना आरामसे ओंखाम उखैबाय ओंखाम जाहैनांगौ आस्ते ओइ जोंना गारिया बबेथिं थ' गारि पार्किंआथ' थ' ओंखाम उखैथारबायना चलो दा जोङो थांगासिनो गथ' गथाय जयैनो लोगोसे गारि पार्किंसिम नोंथांमोनाबो सोरबाफोर माने गौरां पार्कआव फैनो गोसोब्ला माने बेबायदि टाइमाव दाफै आरोना बेखौ आङो बुंखाबाय मानोब्ला इभिनिं टाइमाव फै बेफोरबायदि उसुबिदा नुथायखौ माने नुनो मोननाय नङा आरोना आरो जोंफोर फेमिलिया आरो गेलेनो थाखायसो फैयो नङा होमब्ला ओमफ्राय गथ'फोरनि गेलेग्रा जायगायावदि बेबायदि नुथाय आं बिराद बोरैबा मोनदों आरोना सान्दुङाबो माने बेयावनो नरम बावनो थिं आरोना थ' बेखायनो एकदम नायनो हाया आखाइ खोबथेलायबाय आरोना लोगोफोर आङो मेंबायलै फैदो फैगोन र' फैदो मेंबायलै आङो दोखोनो ओरै हरै खारथिंबाय थानांबाय आयु आं जेरैबायदि उल्था सिदा नायबाय लोगोफोर नोंथांमोननोबो थिग बे रोखोमैनो आङो खिन्थाबाय आरोना बेखौनो बे देखायबाय थाबाय बिदि दासानसै मानो होनब्ला ओरैबायदि मोजां मोनो आरोना आङो सिनारिखौ थ' बेखायनो दिन्थिफिनबावबाय आरोना दा नै बिथांजोआ साखाफारा जाबाय थांफिननो थाखाय ओमफ्राय जायफोर नोंथांमोना दिनैनि बे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो गोदानै जायफोर नायगिरि नोंथांमोनाबो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना अब्लाना आंनि गोदान भिडिअसफोरखौ थाबैनो नुनो मोनगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनबाय लोगोसेनो गौराङाबो बायबाय आरोना बाय गौरां